खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनायजों लोगोसे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 1 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ खोनासंलांसै। गिबियावनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि दरखं मोखाङाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिनो भाइस चेन्सेलरजों लोगोसे आसामनि गभर्नरा दानानै होनाय गोजौ थाखोनि नायबिजिरग्रा कमिटिनि माखासे सोद्रोमाफोरनि मुसुखाफोरखौ मुसुखा बानायनानै सावनाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ एबा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला प्रफेसार लाइस्राम लादु सिंहआ बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माखासे नियम निति एबा रुलफोरजों खारैनि जाहोनाव गोबां बायदि बेले बेजे हाबा मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानै सिएम भिजिलेन्सआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ हमनाय जादोंमोन। नाथाय स्रोदै बेल्ला बोखोमानानै बिथाङा आथिखालावबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव खामानि मावबाय थानायखौ मिथिनो मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै गोख्रोङै सोमावसारबोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि दरखं मोखाङाव भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहजों लोगोसे गासै 7 सुबुंफोरनि मुसुखाखौ सावनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिटिआरनि गासै 9 जिल्लायावबो बेबायदि गोख्रों सोमावसारनाया मैयानि दिनाव जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। थारैनो बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला फैगौ 3 अक्ट'बरनिफ्राय आरोबाव आन्थोरजुवाजासे सुबुंनि सोमावसारनाया जालांबाय थागोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। BTC अफिसखौ मोनसे संगठन सालायनाय बायदि सालायगासिनो दङ। एबसुआसो थोंजोङै सालायहरगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। जों बयबो मिथिगौ आथिखालाव लकसभा बिसायख'थिया खाथियाव फैनायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन दोलो आफादफोरा गावबागाव दोलो आफादफोराव जयनिं हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। मख'जाथावदि बेबायदिनो मैयाबो आरोबाव BPF दोलोनि उदालगुरियाव थानाय खलायगावआव गोबांथार सुबुंफोरनि जयनिं हाबाफारिखौ लानाय नुनो मोननाय जादों। जेराव BPF दोलोआव UPPL, BJP आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे हाग्रामा महिलारिया बे हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला BJPनिफ्राय UPPL दोलोनिफ्राय बांसिन सोद्रोमाफोरा BPF दोलोआव हाबफैदों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बेजों लोगोसेनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों आथिखालाव BTC अफिसा बयनिबोमोन, नाथाय BTCआ मोनसेबो हाबाफारि मावनो हायाखै। लोगोसे BTCखौ आथिखालाव मोनसे संगठन सालायनाय बायदि खालामगासिनो दङ, जेराव एबसुआ थोंजोङैनो BTC अफिसखौ सालायहरगासिनो दं होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। आसाम सरकारनिफ्राय जेब्लानो SIUनि एप्रुभ मोनगोन अब्लानो साख्रियाव थिसनथाइ होगोन बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। नंगौ, बिथाङा मैया मोनाबिलियाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखायै बुंथिना होनाय जादों। आथिखालाव बिटिआर ओनसोलाव टेट क्वालिफाइड जानानै थानाय बिजाथिफोरा साख्रियाव थिसनथाइ मोननांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि बायदि हाबाफारि लानानै सोमावसारबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय HSN MP गेलेग्रा गुवार फोथाराव सोमावसारनाय जादोंमोन, जेराव बिटिआर ओनसोलाव थाबैनो सरकारि फरायसालिफोराव, गुदि फरायसालि एबा गेजेर फरायसालिफोराव साख्रियाव थिसनथाइ होनांगौ होननानै। थिग बेखौ नोजोर बोनानैनो मैया बिथां प्रमद बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदोंदि आसाम सरकारनिसिम SIU एप्रुभेलनि थाखाय दैथायहरनाय जादों, नाथाय आथिखालावबो एप्रुभ मोननाय जायाखै, जायनि थाखाय आथिखालाव टिचारखौ थिसननो हानाय जायाखै। बेनिखायनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदोंदि आसाम सरकारनिफ्राय जेब्लानो एप्रुभ जागोन अब्लानो साख्रियाव थिसनथाइ होनाय जागोन होननानैबो रोखायै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदोंदि टेट क्वालिफाइड जानाय बिजाथिफोरनो साख्रिखौ होआखै होननानै जों बुङाखै दासिमबो। जेब्लानो एप्रुभा जागोन अब्लानो साख्रियाव थिसनथाइ होगोन होननानै रोखायै बुंथिनानै होबावदों।
अल बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड एसोसिएशननि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय HSN MP स्कुलनि गेलेग्रा फोथाराव मोनसे धर्ना हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो बेबायदि गुबुन गुबुन हाबाफारि लानानै आथिखालाव बिटिआर ओनसोलाव टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरा साख्रियाव थिसनथाइ मोननांगौनि थांखिजों बिटिआर सरकारखौ नारसिनबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मैयाबो आरोबाव बिथांमोनहा थाबैनो बिटिआर ओनसोलाव बर' मिडियामजों लोगोसे गुबुन गुबुन मिडियामफोरखौ सरकारि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननो थाखाय गुरैयै खावलायनाय जायो। लोगोसे बिथांमोनहा टेट क्वालिफाइड जानाय बिजाथिफोरखौ थाबैनो साख्रियाव थिसनथाइ होनांगौ होननानैबो धर्नाखौ हाबाफारियाव लानाय जादों। थारैनो बिथांमोनहा फोरमायबावनाय बायदिब्ला बिटिआरआव जुदि थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होनानै साख्रियाव थिसननाय जायाब्ला बेनिख्रुइ बांसिन आरोबाव सोमावसारनाया जालांबाय थागोन होननाबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा आरोबाव बुंथिबावनाय बायदिब्ला आसामाव गोबांबार बेबायदिनो साख्रिनि थिसनथाइ होलांबाय, नाथाय बिटिआरआव आथिखालावबो खेबसेबो टेट क्वालिफाइड जानाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसनथाइ होनाय जायाखै होननानैबो बुंथिनानै होदों। इउपिपिएल राजखान्थि दोलोआव आरोबाव गोबां बिबांनि सोद्रोमाफोरा जयेन जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन दोलो आफादफोरा गावबागाव दोलो आफादफोरखौ गोख्रों खालामनांगौनि थांखिजों बायदि हाबाफारि लाबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो जयनिं हाबाफारिफोरखौबो लागासिनो थानायखौबो नुनो मोनदों। नंगौ, मैयाबो आरोबाव इउपिपिएल दोलोआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव 554 बिपिएफ, जिएसपि आरो गुबुन गुबुन दोलो आफादनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय समाव सालबारि ब्लकनिफ्रायनो गासै 3000निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव हाबखांबायमोन। आरोबाव मैयाबो गोबां सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जाबावदों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। थारैनो जायफोरा हाबदों बिथांमोना आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि मोजां हाबा मावनायखौ नुनानैनो इउपिपिएल दोलोआव जयेन जादों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। थारैनो भारतआ फाइनालाव देरहानो हामारबाय। जों बयबो मिथिगौ, देग्लाय 2023 मायथाइनि सेफ आन्डार-19 फुटबल चेम्पियनशिपखौ नेपाल हादोरनि काठमान्डुआव सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव देग्लायनि जागायनाय मेचखौ बांलादेश आरो इन्डियानि गेजेराव गेलेनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव जागायनाय मेचआव भारतआ बांलादेशखौ 3-0 नि फारागथियाव देरहासार जानो हायो। बेबायदिनो गेलेनानै भारतआ फाइनालसिम सहैनो हादोंमोन। नंगौ, भारतआ फाइनालाव पाकिस्ताननि हेंथायै गेलेनानै 3-0 नि फारागथियाव पाकिस्तानखौ फेजेननानै फाइनालाव देरहानो हानानै चेम्पियन ट्रफिखौ मोननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि फाइनाल मेच गेलेनायाव बर'निबो सासे फिसा गेलेगिरिया गेलेनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव गोगोमसार गयारी बिथाङाबो जोबनाय फारसे गरसे गलखौ सोनो हानानै भारतआ पाकिस्ताननि हेंथायै गोरलैयैनो देरहानो हानानै चेम्पियन ट्रफिखौ आजावनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे गोगोमसार गयारीयानो इमार्जिं प्लेयार अफ द मेच बान्थाखौबो आजावनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै क'क्राझार सोहोरनि मिउनिसिपेल बर्डनि बानजायनायाव क'क्राझार टाउनाव बायदि हाबाफारि लानानै फोसाबनाय जागोन। थारैनो बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा। जों बयबो मिथिगौ, आथिखालाव स्वच्छ भारत अभियाननि जोहै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन जायगाफोराव दोलो आफादफोरा फोसाबनाय हाबाफारिखौ लाबाय थानायखौ मिथिनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मानगोनां मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला 2 अक्ट'बर एबा गान्धी जयन्ती सानखौ लोब्बा लाखिनानै बेनि सिगां क'क्राझार सोहोरखौ स्वच्छ अभियाननि जोहै गासैबो रोखोमनि साफाई अभियान लानाय जागोन होनना मिथिनो मोनदों। लोगोसे बे हाबाफारियावनो गासैबो
सोद्रोमा एबा दोलो आफादफोरखौ खौसेयै बे हाबाफारियाव जयेन जाफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जादों।